हेल' लोगोफोर, गुड मर्निं। दिनै मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन। प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिआरआव दिनैसिमबो, डिफेन्स बिटिसिआव बिटिआर एग्रिमेन्ट जालायलायनानै दिनैनि दिनाव जोंनि बिटिसिआव गोजोननाय फैनाय नङा। जेब्लासिम प्रमद बर' थागोन, अब्लासिम जोंनि बिटिसिआव गोजोननाय फैनाय नङा रायजो राजाफोर। बिनिखायनो सांग्रां जा, बयबो सिनसियार जा। प्रमद बर' बिथाङा दिनैनि दिनावहाय जिसिबां माने सेन्ट्रेल सरकारनिफ्राय फैसा फैदों, बेखौ बिथाङा दिनैनि दिनाव साप्लाइयावसो गारजोबदों। खिन्थु पाब्लिकफोरनि जौगानायनि खामानिनि थाखाय, अबावबा माबा मोनसे खामानि मावनायनि थाखाय बिथाङा जेबो खामानि मावाखै। रायजो राजाफोर, दुखुनांथाव बाथ्रा। आरो आं मोनसे खोथाखौ रोखा बुंबावगोन, दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसिआव थाखानाय थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेडनि जेसेबां साख्रि दङ, बिथाङा बेखौ दिनैनि दिनाव आसाम सरकारजों लेटार हरजानानै बेखौनो बिथाङा बिनि सायाव जेबो बुङाखै। नाथाय दिनैनि दिनावहाय आसामनि स्पिकार बिस्वजित दैमारि बिथाङासो जोंनि बिटिसिआव थाखानाय पावार एन्ड फांसननि सायाव दिनै आसामनि सरकारजों, that means Himanta Biswa शर्माजों बिथाङा रायलायनानै दिनैनि दिनाव जोंनि बिटिसिआव थाखानाय पावार एन्ड फांसनफोरनि सायाव बिथाङा आर'जलाइ होदों। आरो बिनि सायाव मोजाङै सावरायलायनाय जागोन आरो जेसेबां बिटिसिआव थाखानाय पावार एन्ड फांसन, बेखौ मोनफिनगोन आरो जेबो साननांगौ गैया होननानै बिथाङा दिनैहाय बुंदों। आरो बेबायदि खामानि मावनो थाखाय बिथांखौ साबायखर होबाय। आरो आसा खालामो, बिथाङा फैबाय थानाय समाव बिदिनो माबा मोनसे प्रब्लेम बा माबा मोनसे जायोब्ला बेफोरबायदि खामानि मावलांबाय थागोन होननानै बिथांनि सायाव जोंहा फोथायनाय दं। नाथाय प्रमद बर' बिथाङा जेबो खामानि गैया। जेसेबां माने प्रमद बर' बिथाङा साप्लाइ फैनाय मानाय, साप्लाइ खालामनायावल' मास्टार। बिथाङा दिनैनि दिनाव साप्लाइ खालामनाय मानायावल' मास्टार। नाथाय अबेबा बेंगालर, बिटिसि, कलकातायाव थानाय बड'लेण्डनि गेसाव जेसेबां दं, बिथाङा दिनैनि दिनाव बेखौ बन्द' खालामनानैसो दोनदों। नाथाय गोबां जोंनि बर' मानसिफोरा दिल्ली, बेंगालर, कलकातायाव थाङो, माने थाखा फैसा गैया, माने बे गेस हाउसाव थानो हायो। नाथाय दिनैनि दिनाव बिथाङा लकसो खालामनानै दोनदों, साबि थाला दर मारिनानै दोनदों। नाथाय प्रमद बर' बिथाङा दिनै बिटिसिनि सिएम जानानै बेबायदि गोदाव सोराव खामानि मावबाय थागासिनो दं रायजो राजाफोर। आरो नैबे गामि दानख'नाय मा दानख'नायनि सायाव बर'फोरा बयबो सांग्रां जा। जों बेखौ मालाबाबो मानिनानै लानो हाया। आरो प्रमद बर' बिथाङा माने बेबायदि गामि दानख'योब्ला बर' रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजागोन। आरो इयुनाव आरो प्रमद बर'आ बिटिसिनि सिइएम, इएम, एमसिएलए जानानै बेहा जेबो चान्स जानाय नङा रायजो राजाफोर। बेनिखायनो बयबो गोख्रोंलि बिनि सायाव जोङो अप'ज खालामनांगौ। प्रमद बर' बिथाङा खालि जे अबेहाय मा खामानि जादों, बिनि सायाव नायबिजिरनानै ओरैनो लेक्सार होनायावल' मास्टार। नाथाय साक्सेसफुल खामानि मावनानै होनो हाया रायजो राजाफोर। आरो बिथाङा माब्ला थाखा फैगोन, माब्ला बाजेट फैगोन, बिनि सायावल' माथा मारिबाय थायो। नाथाय बिथाङा जेबो जौगानायनि खामानि मावनो हायाखै। दिनैनि दिनाव ओरैनो खोथायावल' गोदै गोदै बुङो, जेबो खामानि मावनो होनो हायाखै। प्रमद बर'आ खामानि गैया रायजो राजाफोर, गुन्दै गैया। इउपिपिएल सरकारा खामानि गैया, बर' हारिखौ सोबख'नानै जानोसो ओंखारदों इउपिपिएल सरकारा रायजो राजाफोर। आरो बिनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो बाथ्रा गैया। आरो जाय बिथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों, लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट हो। आरो जाय बिथांमोना मोजां मोना, कमेन्टबो दाहो, दानाय लाइकबो दाहो, कमेन्टबो दा खालाम, साबस्क्राइबबो दा खालाम लोगोफोर। Thank you.